खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय स' गोबावनि उनाव नोंथांमोना थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ मा भिडिअ ओमफ्राय जेनेबा आङो थानाय माबायाव मोनसे भिडिअ हेगारदोंमोन ना हेलिकप्टार बानाय ओमफ्राय दिनै बे हेलिकप्टार बानायाव थारमाने बिराद गोदोर बिसिएफ केम्प बानायदों नालाय बे बिसिएफ केम्पखौ दिनै थारमाने बे बिसिएफ केम्पआव जेनेबा दिनै अमित शाह सार आरो मामाखौ माबा खालामदों आरो इनभाइट खालामदों दा इनभाइट खालामना फैगोन आरो ओमफ्राय बेयाव दा मोनसे जोबोद गोदोर मिटिं जानो थांगासिनो जोंनिनो गामि आरो गामि दैमा जिङाव जायो ओमफ्राय बेयाव थारमाने जि दिननिफ्राय हेलिकप्टार बादोंमोन बे दिननिफ्रायनो सानफ्रोमबो गंसे गंनै हेलिकप्टार बागासिनो आरो ओमफ्राय जायगाफोरखौ बिराद मोजां नांग्रा जादों दामि साइज नांग्रा जादों आरो ओमफ्राय बिसिएफफोराबो गोबां फैदों ओमफ्राय बेयाव मोनसे बिराद गोदोर प्रग्राम लादों आरो बे प्रग्रामखौ नोंथांमोननो देखायनो थाखाय आं नैबे मोनसे भिडिअखौ बानायनाय जाबाय स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय बे मिटिङाव ओमफ्राय जामादार मुवा माबादों आरो फिथा दखान होदों आरो लावदुम फिथा दखान ओमफ्राय दा खोमसि थांदों बिसोरो ओमफ्राय दा बिनो जोङो ओंखाम लांमारदों आरो जों हौवा हिन्जावखानिबो नैया दा जों ओंखाम हैना फैनि ओंखाम हैनानै नोंथांमोननो जाखौ ससे खिथिनानै ओमफ्राय अमित शाह सार आरो हेमन्त सारा मुवा बेलासि 2टा बाजायावसो फैगोन आरो होमबाबो जों थांग्रानै नायनि जायगाफोरखौ बिदिनो काट डेन्जार बानायना जाखो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आं देखायलांगासिनो जों नै ओंखारबाय मना लानानै मनायाव ओंखाम दङ ओमफ्राय बे ओंखामखौ जोङो मादार होना फैनि आरो इसोर फुङाव थांदों नालाय ओमफ्राय सान्दुंआ बिराद गोसाथार थाबायना थांनांसिगोन आरो 1.5 किल'मिटार जागोन थाबायना थांबाथाय ओमफ्राय नै मेदामा साथा हगारगासिनो मा मैगं लादोंलै आरो गैला सान्दुं गोसाथार गाइस साथा लानो गोनां जादों उपाय गैया साथा लानानै थांसै ओमफ्राय ओंखामखौ होनानै एसे क्लिप देखायनोसै आरो क्लिप देखायनानै फैनोसै थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय देखायलांगासिनो आङो नोंहाथ' साथा लादों र' आंहाथ' साथाबो गैया माबो गैया ओंखाम दों मना आन्थाल' ना ओंखामबो दों ओंखाम बायदि होनाखै गाइस नै दैमायाव जोंना दलं बानायना होदोंलै नै थेंक्स दलं बानायनानै मानसिफोरखौ थांनो हानाय खालामनायनि थाखाय माला मोनहैगोन मासे दामि स्टेज लुदों नैबे दैमायाव ओरैबायदि टाइट सिकिउरिटि होदो डेन्जार दाख्लैनिफ्रायनो डिउटि नेगासिनो बिसिएफफोर आर्मिफोर कामान्डु दैमा गंसेयाव आवग्रिजोबना दोनखायो ओरैबायदि टाइट सिकिउरिटि होदो सान्दुंबो गोसा बिराद दैमायाव दलं बानायना होदों जोंना जय हिंद सर जय हाँ ब्लॉग बना रहा हूँ मैं आपको कैसा लगा हमारे एरिया में आके बहुत बढ़िया हाँ मैं कहता नहीं हूँ हमारा गाँव है ये हाँ हाँ अभी जाके आता हूँ हम हाँ वो दलं बानायगा डेन्जार बरा बानायना ले दलंखौ जाय दलं बानायग्रा फिलिंसखौनो बेलेग मोनलायलायदों Mana saya ada duty nilai? Isa sano na? Ha? Sir. Ha? Kyun? Ha? हाँ जी आना इले
Oh guys, oमफ्राय जों नै नोंथांमोननो देखायगासिनो दं। Guys, जोङो नायनानै फैखांबाय ओमफ्राय जोङो हल सिङाव हाबनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय हल सिङाव साथा लाना हाबनो मोना दै बथल लानानै हाबनो मोना आरो साथा थेमा लानानै हाबनो मोना बिराद स्ट्रिक्ट आरो ओमफ्राय ब्लगखौबो आसा बानायनो मोना एकेबारे बहुत स्ट्रिक्ट खालामदो ओमफ्राय जोङो डाइरेक्ट नायना फैबाय आरो नायना फैनानै ओमफ्राय नोंथांमोननो देखायबाय ओमफ्राय दा हेलिकप्टारखौ नोंथांमोननो दा देखायसिगोन स' नोंथांमोननो नायलायबाय थाबा जाबाय जों न'आव थांना फैग्रोनि फैबायनिया ओमफ्राय दा जोङो हेलिकप्टार फैयाखै नालाय दा हेलिकप्टारा 2टा बाजाराव फैगोन ओमफ्राय दा हेलिकप्टार थांसै आरो ओमफ्राय दा जाराव दंफायो नै बिथांपुर ब्लक yes सेरनिफ्राय गोलैदों नै बाया सेरा बायनानै ओरैबायदि गोगोम गोलैबाय साबाय नामा बिथाङा एसे खस्थ' मोनबाय ओमफ्राय नै जा आरपि दा हेलिकप्टारा दा मोनफैबाय देखायनोसै ओमफ्राय बेयाव नोंथांमोननो बारा बुजायनाय जायाखैना मानि थाखाय बेयाव बिसिएफ केम्प बानायनाय जादों ओमफ्राय बेयाव बिसिएफ केम्प बानायनायनि जाहोना जाबाय बेयाव मोनसे हाथियारनि फेक्टरि बानायगोन आरो बिराद गिदिर नर्थ इस्टनि नाम्बार 1 हाथियार फेक्टरि बानायगोन बेयाव देरसिन आरो मा होनो बेखौ वेपन बेंक ना मा होनो आंबो बारा मिथिलाङा नर्थ इस्टनि नाम्बार 1 आरो ना हाथियार दोनथुमग्रा जायगा बानायगोन आरो बेयाव स' मा जालाङो उनाव मिथिया आरो देखायलांबाय थानोसै दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय डेन्जार गरम जों हेलिकप्टारखौ नोंथांमोननि सिगाङाव मोजाङै देखायनो हादिया स' बिनि थाखाय एसे निमाहा बिनो थाबाय मानो होनबा बहुत सान्दुं गोसा आरो सिकिउरिटिया बिराद टाइट खाथियाव थांनो होआ जों गोजाननिफ्रायसो नायनो जादों थारमाने जोंबो मोजां नुवाखै आरो जोंबो मोजां नुयिनि थाखाय नोंथांमोननो मोजां देखायनो हादिया थ' नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ जुदि जिखिनि नायनानै मोजां मोनदों गोजोननाय मोनदोंबा आरो ना लाइक खालाम शेयार खालाम साबसक्राइब खालाम जोङो थेंक इउ लाभ इउ अल सापर्ट खालामनो थाखाय बिदिनो सापर्ट खालामलांबाय था जाहाथे जोंबो नोंथांमोननि गेजेराव मोजां भिडिअ लाबोनो हायो स' जोंना दलङा बायलायलायबाय दलं गोदानानो बाय बाय